Eba emang asuk thaya kamu blog kan tipramo tapanya nusa. Nggak jodoh saya mana? Angto jadi bawa gerabai. Barai hese ব্যক্তিগত ভাবে পরিবার হিসাবে ang balai berapa klus tongo. Bawa na hamjago ang bawa na hamjago. Bawa itu tamsana bagai hota dia. Nggak jodoh saya mana? Edisi election sekarang. অনেকবার जों बय मालायखा नोगो सायमानाव आं तैतिनि काकेन सिदेबर्मा बगाय जोंखोनै अनेकबार थांमालाय लेखा ओ राजबारि फायखा मन्त्रिबो थांखा बाव मन्त्रि आं मन्त्रि आपनि जिनि जों थानसानि याप्रिगो सेलायमानि अबरतिनि केथे कपाल हामबिया हमानो दुर्भाग्य हमानो इभेन जोंनि लुखा एदिसि सिगां जों थानसानि बागै एलेन्सि बागै जों एग्रिमेन्ट पाइजाक नों लुखा फाइल सालायमानि अभायं टेंटे आं चेसाखलायका जोंनि पार्टिबो आं सिनिया गोबां मानसिनि आंनि पार्टियाव दङ जों थानसाखौ सामथाना बागै आ प्रसेस सालायदोंमोन अब एकदिनिया अनेक बालका फैयाबा जों आबांमालिया लास्ट मन आं खागाखा जोंनि दफा जों चिकनसा दफा जों बेलायखौ दुर्बल नजर सायमानो जों गुबुन दफा फाइटलायनो हांखाय जों फानना नजर सायमानो वाफिनो कंसांखे दादि सबायमानो बनो चाप खांखे सबायनाया ओंखां अबो नां खाकावो जों दरेसि चिनि बिसिङो चिकनचन ग्रुपखौ हांखाय बबो आइएनपिडिफो बबो आइपिडिफो बबो मथाफोन हांखाय जों जे कक सामाने जों हरमाने आबो जों साक्सेस खायबाया आबो जतन सायमानो ओंखाय जों थानसाना बागै आं अनेक चेष्टा खालायखा आंनि दल वो सालायखा जोंनि आइपिएफटि बाहायनो मेक्सिमाम बरावनो थानसान नायो नाव लुखाना ओंखाय किन्तु आ प्रसेस जे उंमालिया दुर्भाग्य आं किन्तु अमर पयद खालायो जिखुनु आनसलिक दल बरफ একটা প্রেসার গ্রুপকে দं नांगमानि आं बारबानो कक्साव जों खायसे प्रेसार ग्रुप सि जों खायसे एनजिअ सि जोंनि पार्टि बाय गुबुननि पार्टि फेलायो जोंनि सिपिएम कंग्रेस बिजेपि बरबाय जों फेलायो जोंनि बिजेपि ताम नाय बर पुरनि दाबिखै ताम डेभलपमेन्ट दै बर्तमान दाबिनाय सिसि जों जुदि चिन दाबिनो चिन नाहरमुनो जों मानानि हेंखाय जों क्राक खालायो फोरां कतरमा खालायनाय जों थानसामांलायनाय दैबो जों वानथाना दरकार जोंनि खरस हानि बबाग्रा अबा कायते जोंनि हिस्ट्रि एत बसर परेगो जोंनि रयेल फेमिलि जों नुखा जोंनि बीर बिक्रम बबनि बुफा बीर बिक्रम महारानी गोबां मा जोंनि रयेल फेमिलिनो बरक दं बर कुनो दिनो कुनो समयो बर आनचल दल फाया नाम्बर खालायनाय कंग्रेस बिजेपि सिपिएम बर खालायो किन्तु खायसे मा बेदिक्रम जों कपाल खालामनो हमानो जे जोंनि ताबो प्रेजेन्ट जोंनि बबाग्रा जोंनि मराद पलिटिक्सु ब खुद निजे जोंनि कंग्रेस याकागै ब आनचलिक दल खालायफैयो तांगै आबनो प्रमाण जे ब गुबुन राजा हाया गुबुन रयेल फेमिलि हाया ब बिदिनो ब खुद निजे व्यक्तिगत सेक्रिफाइस खालायो दिनै ब आनचलिक दल खायो जों सायमानो आनचलिक दल खुनु माना करे बरंसो जों दिनै पकेटनि रां जों खरस खालायो आंबो खायफैयो आनचलिक दल नक सायमानो आं 25 बोसोर आं खायफैयो आनचलिक दल दाबो खायदों आनचलिक दल जों खुनु माना करे बरंसो जों रिनानि एसे आबो नांगौ आं कस्त'खौ सामखायफैगोन आं प्राय 25 बोसोर परे आं एमएलए आंबो बर सिगां आं कुनु या तब आं सेक्रिफाइस दखौ खालायो आं कस्त' खालायो आं सेक्रिफाइसखौ खालायो आइखे दिनै आं सिपिएम मा खालामो कंग्रेस मा खालामो बिजेपि मा खालामो आराम आरो कोनो नङानो नांगिया किन्तु दिनै महाराज खरकसा खुद बले जे आसो सेक्रिफाइस खालायो दिनै आनचलिक दल खायदों फायो आं खागावो आंनि व्यक्तिगत खागावो जों हेसे प्रजा हिसाबै जों मानो साबुन खायनांगौ हेल्प खायनांगौ जों फाननो नांगौ बनिसो बबे जोंनाव रिङै दङ कहि दङ दिनै महाराज
수도 안 오치는 거야. 그만큼 뭐라 거의 또 못하게 하니까 단체로 뭐 한다고. 그래서 단체는 존 개면이 죽도만이 아버지 뭐 어플라톤 봐. 버리면 안 가까워. 내가 또 봐도 마라스노 사봇 가있는 거, 헬프 가있는 거, 뭐 사칭 거 빼고 팀워크, 뭐 뭐라고 난거 있던 거. 대부분 한 번은 뭐라고 난거 뭐. 뭐 말은 차이 또 머리 먹이 안 가까워. 어머 라이트 타임. 지금 어떤 집으로 살아. 뭐는 또 사봇 가있는 거. 번에 반바이, 진이 반바이. 지금 어떤 안 가고 진이 뭐라고 진 집으로 살아. 목티 맞네. 대 단차 발견해 봐. 단차가 정말 지금 함자라는 거네. 라프. 함자만 그렇게 해서 단차만이야. 내가 very important 거. 지금 단차 니꼭 사파노. 어버드니스 아니 못해 안 가가고. 지금 막 함자라 있네. 대 만나가라 있네. Forgive and forget. 지금 forgive and forget 나 가라만 그러니까. 막 칼레만 그러니까. 아부 지금 단차만이 어넥 프로블렘. 코스트만. 단체만 담아 생각만 먹으니까 정누구 있던 어진 ପରିବାର 패밀리고 어নেক কিছু 응래요 부희부 사와라래요 뭐 사바 우니 사드고라래요 피아버스 헤드 패밀리 좀 하인 마카 살아요 진이 부하는 좀 디브라서 저 패밀리 저도 도파 저 우니스 도파 저 패밀리스 진이 패밀리 비슷 좀 와라이네 불라이네 또라이네 홀라이네 아버는 보고 탕거이 좀 진이 사모그릭 네바게 프로 게단 데레스 디브라서 도파네 뭐지 마나카르 라이네 나카르만 그리hinkai 저 함다 라이네 앙누 콰티니 비싱고 केवल सीपीएम खायो केवल कांग्रेस खायो बीजेपी खायो तमो आबार जों तोरलाय तेकासा आं अनेक फेस खायका हामचाना अनेक बड़ बाडे खायो तम बाडा आंखाय इलेक्शन परेगो एडीसी इलेक्शन नि परेगो इसा गंदल लुंखा किन तिब्रा सवालाय लेखा मथानि साबुतारो आइपिटी नक सकसाका बोलायखा तोलेखा दुनु दिगिं लायखा आबन तिबेन तिन बर कक्स खालाय मथानि चरायरक आनि नक सकसामानि आना बुखाय माने हायखै माने आं बाखि म थांमानाय आं बाखि थानथां मानाय अ कक सागो गिदांखो आबोया आं सागो गिदिनो सीबीएम फायमाखाय सीबीएम आमाला कम जों बुजा हाताव जाखा आबो अंनै पॉलिटिक्स अ भाय दङो वालाय बुलाय सलाय खालायमा दंनाय गिदा आबोनो जों पवै थाङै दिनै सामग्रिक नि बागै जों दफानि बागै जों आबोनो माफावनाय जों खरखबाय खरखसा जों ताखै ताखुब तिब्रासा जों forgive माखायो forget माखायो जों नागारमान करिंखाय जों थानसां माया आबोन आं कयनाय जत तिमबरावनो जों बायदि नाखालायनोसो जों जे कुसुं लायखा गाहाम लायखा हामियां लायखा आबोन पवै थाङै दिनै थिनानि बागै दिनै भबिष्यत जों तामंनाय दिनै भबिष्यत जों बाहाय खलाय दिनै बर मुक्ति मोननाय जों जेसो दुख खस्थ हयतमानि जोंनि बिरमान मामानि जों बै थके जागमानि जों सातक जागमानि आबोन हते जों भाके मुक्ति मोननाय आ मुक्ति माना थांखाय जों थानसाना नांनाय जों हामजालायनो नांनाय साबैसा जों बाहा वार मांनाय बाहा कतर मांनाय हायंख्लां खागागो जों जे सगदे बुगि तमानि जों साफारिं तमानि जों बैबाय सातक तमानि बन हक्तिन जों मुक्ति माना आंखाय आं खागागो जों थानसाना बिसिं जों मुक्ति मानाय जों महाराजनि बिसिं दै जों गुवागारनि बिसिं दै जों मुक्ति मानाय आं खागागो हामबाय